गोलैनानै बायनाय दे थांदोल' दे थांदो दे फैसा गरसेबो होनाङा ओंखाम जाहोनायाबो फ्रि दे अपारेसन खालामबाय दा फैसा होनो थोआ जादों आं जाहाय सापर्ट होनो थाखाय दे गोजोननाय थाबाय सार दे हाबजोब्बाय दा बयबो रिसिप्टआ लाबोजोब्बाय दा खुलुमबाय बयखौबो फिनसे गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनांथार आपडेट शेयर खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव सासे ओरैबायदि गोख्रों सासे समाज सिबियारि आरो ओरैबायदि माने मोजां दैदेनगिरिनि सायाव नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों सासे गोख्रों दैदेनगिरि गोख्रों सासे समाज सिबियारिनि नैबे बाथ्राखौ आं नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों थारैनो नोंथांमोना गोबाङानो मिथिखागौ जानांगौ दा गोबाङानो मिथिया सोरबा मिथिगौ सोरबा मिथिया डक्टर सांग्रां ब्रह्म जाय बिथाङा आसाम फुटबल एस'सिएशननि नेहाथारि आरो लोगोसे UPPL हान्जानि गोख्रों दैदेनगिरि दा बिथाङा गोबां रायजो राजाफोरखौ अनसायबोगासिनो रायजो राजाफोरनि थाखाय गोबां खामानि मावबोगासिनो दा टप जानानै दङ आं नोंथांमोननि गेजेराव नैबे बाथ्राखौ फोरमायनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां थारैनो गोबाव समनिफ्रायनो 1-2 बोसोरनि सिगांनिफ्रायनो डक्टर सांग्रां ब्रह्म जाय बिथां सारखौ गोबां खामानि मावबोनायखौ नुदों आरो थाद'नाय गैयै ओरैबायदि स्पिड खामानि मावदों आरो बिनिफ्राय बेस्ट माखासे खामानिखौ डक्टर सांग्रां ब्रह्म सारा मावदों नोंथांमोना बे बाथ्राखौ मिथियोब्ला थारैनो सोरबा मिथिदों सोरबा मिथियाखै जुदि मिथियाखैब्ला नोंथांमोना जुदि मिथियोब्ला गोसोआव नोंथांमोननि गोसोआवबो ओरैबायदि गोजोननाय मोनगोन आरो डक्टर सांग्रां ब्रह्मनि जे खामानि मावनायफोरखौ नुयोब्ला जाय सुबुंफ्रा गावनि मेगन नुयि बुहुमखौ गावनि मेगना जेब्ला आन्दो जायो बुहुमा माबायदि समायना संसारा माबायदि बेखौ माने खोमाना लानो गोनां जायो गासैबो मिजिङानो फैमाल जायो नाथाय बेबायदि अबस्थायाव डक्टर सांग्रां ब्रह्मआ गोबांथार माखासे रायजो राजाफोरनि मेगन गाज्रि जानाय मेगन नुयिफोरखौ लाङै फ्रियावनो लाङै मेगननि अपारेसन खालामनो हादों मेगननि ट्रिटमेन्ट खालामनो हादों ओरैबायदि मोजां आरो माखासे गल्ड ब्लाडारफोर जानाय स्टनफोर जानाय किडनी स्टनफोर जानाय बैफोरबायदि बेरामिनिफ्राय गोबां रायजोफोरखौ डक्टर सांग्रां ब्रह्मआ फाहामबोगासिनो दङ गोबां अनसायबोगासिनो दङ आरो दिनैसिम रायजो राजाफोरजों गोबांबो माने बाख्नाय जादों आरो लोगोसे डक्टर सांग्रां ब्रह्मआ आसाम फुटबल एस'सिएशननिबो गाहाय नेहाथारि दा गिबियावनो नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपफोरखौ नायग्रो डक्टर सांग्रां ब्रह्म सारा मा खामानि मावबोदों रायजोफोरखौ माबायदि अनसायबोदों नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायोब्लानो बुजिगोन बिनि उनाव नोंथांमोनजों माखासे बाथ्राफोरखौ सावरायगोन लांनो नागिरबाय दा औ दे ज' थांदो मोजाङैनो ओंखामबो जाना फै हिमालय हटेलाव दे मा बेदर जानो अनलाजों दाउजों जाना फै अनलाजों दाउजों दे औ थांदो माबायाव गाखोदो दे गाखोदो ओंखारनांला हानसुआ ना मेनलि दे साबसे नोंसोरो दा साब्रै 1 2 3 4 नोंसिनाबो आथिं निजोब स्किननि स्किनाथ' एकदम मोजां जाखायो थांल' दे ओमफ्राय नै सिं दंखलाव गोलैनानै बायनाय दे थांदोल' दे थांदो दे फैसा गरसेबो होनाङा ओंखाम जाहोनायाबो फ्रि दे मोजां हामथों थांनाय जाखोनोखौ हाफ साफ खवाया नङा दे एकदम माছ मांस নিজে বিয়া টেবুলত খোৱা মানুহ মই
सुस्रांनानै आं बर' इउनिभार्सिटियाव लाबायमोन ओमफ्राय हस्टेल फिसखौ होनो हायिनि थाखाय दासिमबो क्लासाव नुजानो हायाखै सार हस्टेल वार्डेना सोर वार्डेनखौथ' आं मिथिला बेसेबां लायो 10,050 सार 1 इयारनिखौ लाखिनो नागिरदों सार होनो हायिनि क्लासाव नुजानो हायाखै आं जा हायो हेल्प खालामगोन दे मानि बेखौ सिफ सारनो एप्लिकेसन मोनसे लिरनानै आंनो लाबोन ना एडमिट दङ दा हस्टेलाव मा खबर गलबाजाराव अन्थाइ जादों अन्थाइ अन्थाइ जेबो नङा बेथ' गिदिर नङाना गलब्लादाराव अन्थाइखौ मा गाबनांगौ अपारेसन खालामबाय दा फैसा होनो थोआ जादों आं जाहाय सापर्ट होगोन दाहाय दे गोजोननाय थाबाय सार दे मेगननि ओमफ्राय दा 19 तारिखआव बे सिङाव सिलाय खालामनाय दङ ओमफ्राय सिंनि मोदोमखौ हाख'ना गारनानै केन्सारखौ बे थाफ्ले मोदोमखौ हाख'नानै सिखोदों आरो केन्सार हस्पिटालाव गुवाहाटियाव नयबार जाबाय थांनाया गाबोन मोनायाव थांनांगौ जाहाय सापर्ट होगोन ना मेगना मा जादों मेगनानो मानसिखौ सिनाया आंखौ सिनायदों एसे सिनायो ओमफ्राय आंनि नामखौ मिथियो मा नाम नंथारै मिथिथारा मिथिमा नंमारगौ मानसिफोर खिथानानै मानसिफोरखौलाय ओरैनो सिनाया मोजाङै एड्रेसखौ गालां जोङो मैया दाख्लैसो 6 जन माबा खालामना लाबोदों अपारेसन खालामना लाबोदों मेगन उदालगुरियाव गियोबा बोरै नुनांगौ नोंलाय आं बे आखायाव मा लादों दे सिनायो बिदिबालाय नोङो ओरै मादै दा अपारेसन खालामनांगौबा अपारेसन मुलिजोंबा मुलि जोंहा डक्टर दङ नालाय मिथिबाय बे डक्टरनाव जों लांगोन बुजिबाय दा ओइ नै थफसि गोनां लांदों मैया दाख्लै फुरा गारियाबो जोंनि डक्टराबो जोंनि लामायाव थांनाय ब्रेकफास्ट जानाय ओंखाम जानाय डक्टरनि नायनाय गग्लस गोसोमबा गोसोम हरनाय गुफुरबा गुफुर हरनाय सब जोंनि जे खरसा नों गरसेबो गारनाङा न'निफ्राय उठायना लाना फैगोन नोंखौ दे जागोन दा औ एड्रेसखौ होलांनाय नों एड्रेस लाखि थारैनो नोंथांमोना भिडिअ क्लिपाव नुदों डक्टर सांग्राम ब्रह्म सार बिथांनि खामानि मावनायखौ आरो बिथांखौ गोबां रायजो राजाफ्रानो अनसायगासिनो दङ आरो गोबां माने बाख्नायगासिनो दङ आरो दा बिथाङा लोगोसे आसाम फुटबल एस'सिएशननिबो गाहाय नेहाथारि जानानै गोबां फुटबलनि दा स्पर्टनि फारसेबो गोबां माने गोसो होसारनानै बिथाङा खामानि मावगासिनो दङ दा बिथाङानो जाहैदों जिब्रेदों चिरां दुवार कनस्टिट्युएन्सिनि आन्डाराव थानाय इउपिपिएलनि सासे गोख्रों दैदेनगिरि थ' फैबाय थानाय समाव डक्टर सांग्राम ब्रह्मखौ बिनि खामानि मावनाय बिनि जे आखुथायफोर बिनि माइन्ड पलिसि जे मेलेम जिबिखौ लानानै गावनि सान्थौखौ लानानै रायजो राजाफोरनि सिगाङाव दिन्थिनाय गावनि रोंगौथिखौ गावनि माखासे गोख्रों आखुथायफोरखौ रायजोफोरनि सिगाङाव दिन्थिनायनि थाखाय दिनै रायजो राजाफोरखौ जिब्रेदों चिरां दुवाराव ओरैबायदि बाख्नायदों ओरैबायदि माने बिथांखौ फैबाय थानाय समाव सासे केन्डिडेट महरैबो मोननो लुबैदों थारैनो नोंथांमोना नैबे बाथ्राखौ एसे आन्दाज खालाम दिनै जिब्रेदों चिरां दुवाराव सिगाङाव सोर दंमोन आरो दा फैबाय थानाय समाव सोर जागोन जुदि डक्टर सांग्राम ब्रह्मआ थारैनो फैबाय थानाय बिसायख'थियाव इउपिपिएलनि जानानै चिरां दुवाराव जिब्रेदों चिरां दुवाराव जुदि केन्डिडेटनि टिकेट मोननानै एमसिएलएनि सिटखौ जुदि देरहानो हायोब्ला थ' बेसेबां मोजां खामानि मावगोन आरो रायजो राजाफोरनि गोजोननायखौ बिथाङा सुफुंनो हागोन होननानै मोनसे आसा खालामनाय दं मानोना बिथाङा गोबांथार माखासे मेगन नुयै मेगन गाज्रि जानाय बायदिसिना बेराम जानायफोरखौ गोबां अनसायदों आइजोफोरनि सायाव नोजोर होदों आरो गामि ओनसोलनि माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनायाव थाद'नाय गैयै खामानि मावनायखौ जों सानफ्रामबो नुबाय थायो थ' बेखायनो आं बेबायदि टप लिडार सासे नुदों जोंनि इउपिपिएल हान्जायाव बा बिटिआर ओनसोलाव सासे लिडार दङ दा बेफोरबायदि मोजां मोजां माखासे लिडारफ्रा हाबसोनानै दङ
दा आं UPPL आवल' होनाखै गुबुन गुबुन दोलोआवबो बेफोरबायदिया थायो सासे सानै बिराद मोजां मोजां लिडारफ्रा थायो नाथाय दिनै डक्टर सांग्रां ब्रह्मनि जि टेलेन्ट बिथांनि जे मावनायनि जे आखुथायफोर बे माने ओरैबायदि बाख्नाय जाथाव आरो बेखायनो फैबाय थानाय समाव जुदि बिथांखौ थारैनो UPPL दोलोनिफ्राय बिजाथि होयोब्ला केन्डिडेट टिकेट होयोब्ला जिब्रै नों चिरां दुवाराव ओरैबायदि रायजोफोरनि अनसायनाय मोनगोन बिथाङा ओरैबायदि माने गोसोआव रायजोफ्रा रंजाखांनाय मोनगोन डक्टर सांग्रां ब्रह्मनि थाखाय दा बिथांखौ आं गोबां सिल्योट होदों सारखौ मानोना बिथाङा ओरैबायदि मोजां खामानि मावदोंना जाय सुबुंफोरा थाखा फैसा गैया मेगन गाज्रि जानानै थानाय गोबां बेरामि थाखा फैसा गैयिनि थाखाय मेगन अपारेसन खालामनो हायाखै मेगन नुयाब्लानो दुनिया खोमसि बेफोरबायदि अबस्थाखौ जुदि मोजां खालामना होनो हायोब्ला बिनिसाय आरो मा मोजांसिन लिडार नांबावगौ जाय सुबुङा सोरनिबा अभाबखौ सोरनिबा आंखालखौ सुफुंना होनो हायो बैफोरबायदि सुबुंनिफ्राय आरो माबायदि मोजां सुबुं नांबावगौ दिनै डक्टर सांग्रां ब्रह्मनि जि खामानि मावनाय बे कमि नङा बेखौ ओरैबायदि बाख्नायजाथाव आं दिनैसिमबो बेफोरबायदि लिडार नुफेराखै जाय डक्टर सांग्रां ब्रह्म सारा जिबायदि खामानि मावदों आं दासिमबो बेफोरबायदि लिडार नुबाराखै सिगांनि समावबो आं नुवाखै नाथाय आं डक्टर सांग्रां ब्रह्मखौ नुदों होननानै फोरमान होनो हायो बिनि खामानि मावनायफोरखौ बेखायनो फैबाय थानाय समाव UPPL दोलोनिफ्राय डक्टर सांग्रां ब्रह्म सार बिथांखौ जिब्रै चिरां दुवाराव केन्डिडेट होनो थाखाय रायजोफोरा बिराद माने खावलायगासिनो दङ थारैनो जुदि बे केन्डिडेट मोनोब्ला देरहाखागोनबो आरो आं सानो जुदिहे UPPL आ सरकार दाना होयोब्ला डक्टर सांग्रां ब्रह्ममोन बायदिखौ हेल्थ डिपार्टमेन्टनि EM खालामनांगौ बिथाङा सासे EM जानांगौ आरो हेल्थ डिपार्टमेन्टनि गासैबो खामानिफोरखौ बिथाङा मावनो हानाय नायनो हानाय सुंस'नो हानाय दा सिगांनि समाव जे BJP UPPL नि गेजेराव एलायन्स लानानै सरकार दंमोन बे समाव अरुप कुमार देआ हेल्थ डिपार्टमेन्टनि जानानै EM गोबां 5 बोसोरखौ सालायबाय नाथाय बिथांनि हेल्थ डिपार्टमेन्टनि जि दायित्वखौ लानानै खामानि मावनाय बेफोरबायदि जेबो नुवाखै दिनै सांग्रां ब्रह्मआ जेबो दायित्व गैया जेबो बिबान गैयाब्लाबो बिथाङा रायजोफोरनि माखासे जेंनाफोरखौ लानानै दुखुफोरखौ लानानै बिथाङा गोबां माने अनसायबोबाय दा बेफोरबायदि लिडारखौसो नांगौ दा अब्ला नोंथांमोना एसे साननानै नायदो डक्टर सांग्रां ब्रह्मनि थाखाय नोंथांमोना मा फोरमायनो सानो आं बेफोरबायदि लिडारनि सायाव माने गोबां सापर्ट दं आरो जाय डक्टर सांग्रां ब्रह्म सार बिथांनिसिम आं गोबां सिल्योट होदों गोबां बिथांखौ आं मान बावहरदों आंनि टिमनिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो रायजो राजानि जानानै बिथाङा जे गोबां खामानि मावबाय आरो फैबाय थानाय समावबो बिथाङा मोजां खामानि मावलांबाय थागोन होननानै बिथांनिसिम गोसो गोरबोनिफ्राय आरज गाबनाय थाबाय थ' नोंथांमोना नैबेनि सायाव मा फोरमायनो सानो डक्टर सांग्रां ब्रह्मनि जि खामानि मावनायफोरखौ नुनानै नोंथांमोना गोसोआव माबायदि मोनखो आरो मा फोरमायनो सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो